हेल' एभ्रिवान खुलुमबाय बयखौबो आंनि गोदान भिडिअ फिन खनसेबाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय बावहरनाय थालायबाय। जोङो दिनै फरियालैनो एबसुनि 15थि रंजालि बैसागो फोरबो फालिनायाव थांनो नागिरदों आरोना लोगोफोर। बड'सा हाउस गेलेग्रा फोथाराव जागोन बिजिनि। नायलांबाय थादो लोगोफोर, अब्ला आं नोंथांमोननो मा मा दिन्थिलांनो हायो एसे दिन्थिलांनो नाजानोसै। मोनफैबाय नै लोगोफोर जोङो गेट मोखाङाव हाबलांसै आरोना लोगोफोर जोङो नै सिङाव। बर'नि दोरोङारि खान्थि दिन्थिफुंनायखौ नायनोसै आरोना लोगोफोर। नायलांबाय थादो अब्ला नोंसोरबो आंजों लोगोसे। बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि खनेन्द्र बसुमतारी दान्दिसे समनि उनाव जोंनि नैबे जौसांसिम फैगोन। बेखायनो जोङो बर'फोरनि मेन धोरोमानो जाहैबाय बाथौ। हारिमु आयदानि माबा मोनसे दिन्थिनो इसान दानाय गोनां आरोना दङब्ला इसान दानायाव मा मा बुस्थु नांगौ बेयाव दिन्थिजोबदों जोंनिसिम गासिबो। बुंफैनानै जोंनि बैसागु थिलियावनो दिन्थिफैनो हागौ। जेरै देमसि मोसानाय, हारसिङै मोसानाय, दंमोन आरोना नै भिडिअ बानायगासिनो बेफोरबायदि मानसिफ्रा। दिन्थिफुंनो गोसो जानानै दङब्ला बैसागु हान्जा मोसानाय बादायलायनायनि सिगां दिन्थिफैनो हागौ खावलायहरनाय जाबाय। नै मोसौ बैसागुआव मा मा बुस्थु नांगौ बेखौ दिन्थिजोबदों आरोना बेयाव गासिबो दंजोबो। नै मोसौनाव फोथा थुग्रा, मोसौ थुखैनायाव मा मा बुस्थु नांगौ होजोबदों बेयाव। गवालि बानायदों हनै मोसौबो दोनलायबावदों। मेथाइ रोजाबनो ओंखारबोदों फस्लाबारिनिफ्राय उदां नार्जारि गावनि मेथाइखौ रोजाबफैनो हाबनानै हासिगौ नायनोसै आरोना जोङो सिङाव। खावलायहरबाय। बेबायदिनो आरोबाव सोरबाफोर देमसि, हारसिं मोसानाय, गोदान मेथाइजों लाइजौ, मोसानाय, बेफोरबायदि टेवोलाव माला खालामो आरोना नै बे लाव, उदां जानानै थानाय सम फान्थाव खिनिखौ आबुं खालामनो हागोन। अनेक माबा माबि खांनानै होयो। दायो बैसागु मोसानाय नै बादायलायनाय बेफोरबायदि जोबनायनि बुस्थुखौ उनाव नांजोबगौ आरो मोसौ बैसागोआव मोसौनो थुखैनायाव। हारिमु दिन्थिग्लांनाय गवालि नै गलि बा देंखो फाखाव मोनाबिलि बा आरो हारिमु मोनाबिलि दिरुं बे गोदान होयो। हाबाफारियाव गुबुन मोसौ गुबुन गलि आरोना गामिनिफ्राय बिजनि टाउननिफ्राय थाखाय खावलायखादों। बाथौ मैया जोङो बे आयदायावबो गोबां खम बादायगिरिफोरजों बैसागु सिख्ला बेबायदि बेयाव मोनसे आरो नै ना बादायलायनाय जोङो हाबाफारि लानाय जायो। हमनायाव गुबुन गुबुन नांगौ बोसोरफ्राव मुवा मावबाय थादों बेसादफोरखौ आरो दिन्थिदों नाथाय बेयाव। देग्लाय जोङो मा मा बादायगिरि बुस्थुफोरजों गैयिनि थाखाय जोङो ना हमनो दुखुनांथाव। हायो। बेफोरबायदि मोजां खाखि, हाबाफारिफोराव सेन, खखा, बादायलायनाय मोजां आयदानि बोरसिबो बादायलायनाय दङ होयोब्ला बेयाव। बादायगिरि जों मोननो थाङा। बेयो जोंनि बोरसिजोंबो थाखाय जोङो ना खोब हमनो हायो। दुखुनांथाव जायो। बेखायनो खावलायदों दिन्थिफुंनो होयोब्ला नै बेयाव एम्फौ फरायसुला फिनायनि सोमोन्दै फरायसुलिफ्रा दिन्थिदों फैबाय थानाय लोगोफोर, उन्दै उन्दै गथ'फोरा नायलांबानो जाबाय नै। साफ्रोमबो रायजो राजाया बेफोरबायदियाव बाहागो लानांगोन। जों गोबां समाव बेफोरबायदि बादायलायनाय होयोब्ला जोङो खम मोसानाया हारिमुनि जे बाहागोफोरजों धोनि जानाय हारिमु बे मोनफा मोनफा दालांनो बारा गोबाव सम नांनाय नङा। बेखायनो आखाइ मिजि जाबाय बे। गासैबो बेफोरबायदिखौ बेनि जोङो उनाव हारिमुनि आरो मोनफा नैबे मोनफा माबा बाहागोफोरखौ जाहैबाय गासैखौबो आखाइ जोङो बिमा फोथांनानै बिनिख्रुइ लाखिनांगोन। ओरै बेयो जोंनि आखायावनो बेफोरखौ जोङो फोथांनो देरलांबाय। बेखायनो बिनि उनाव साफ्रोमबो रायजो राजाया नोंथांमोनखौ खावलायदों जेनेबा आरो बेनिफ्राय ओरै बेफोरबायदियावबो एम्फौ जाहाथे बेबायदि जाहैबाय आरोना। बाहागो माने लानाय सिखिरि ओइनिफ्रायसो नांगौ। जेनेबा जोंनो सिखिरिनिफ्राय सिखिरि बिदै जाबाय। बयजोंबो हेफाजाब नांगौ। नाथाय जोंनि हारिमुखौ गुबुन हारिजों गुबुन गुबुन बायदिसिना बेफोरबायदिखौ जोङो फोथांनानै लाखिनो नाजानांगोन। बे सिखिरि जानायबा रायजो नैबे राजाया जाबाय नोंथांमोनखौ खारथुनथ्रि। खावलायबाय। दायो उदां नार्जारि सिखिरि जानाय खारथुनथ्रि बिथांखौ मेथाइखौ रोजाबनो थाखाय खावलायबाय। फिथोबखौ बैबायदि माला सुनानै दोनबानो बैबायदि सिखिरि ओंखारो।
जोंनिनो बर'नि हाथासुनि हाबु होनायनि थाखाय हाबा दोंसे जाबाबो जायाब्लाबो खनसे बोरैबा मिस्टेक जायोबा खनसे निमाहा मोनगौ आं सानथिबाय। हिन्जाव गोदाना नै हौवा गोदान बैसागु नै बेयाव औवाजों हेबनाय मुवा बेसाद दिन्थिदों आरोना बेखौ गासिबो आखाइजोंनो बानायजोबनो हायो। गोदो बिदि माइ देयोमोन आरोना दासो बिदि देला मिल जाजोब्बाय। Dadang Papa. Abad maulai mama nampol nih. Maili biar maili. Food kopi. Jonggal. Mai kena ini. Seni dorongan kami dibuka pada ini bijinya hawaya soligasi no. Halir. Betul sebenarnya pasti akan soligasi. Dan bisa somni orang di ini jadi besok Hanza Madrenai. Besok Hanza Madrenai Madrenai di jaga. Dokter pada hang perjalanan gasai. Besok Hanza Madrenai akan surbanai. Kasih Hanza di sekolah ini sampai. Jadi jauhani. Yo akhirnya Besok Hanza Madrenai. Musafir sahaja yang terakhir jalan ini tapi Somboza di kuakan dengan saya. Kalau ini banyak tetap paham dengan ayat dengan yang pakai dengan jiwa Mano ada nabi. Jaga isinya, ini kayaknya kasih musanakan surbanai kasih daya sama diri yang lain kaya. Dia mah. Kalau yang lain baik, ada sangat ini Isi musafir beliau. no. Dekir lagi ada sini Mumbai dulu. Bakriyau मा बुस्थु थायो नै Dayo बर' ngarin Ya ada pada ini bukan sedang wali perkara yang kedua Gaza bitamuna men sejauh interview này Masih mau bikin ada dokter tadi. Mau bikin kau dengan sendiri. जा मोजां जाखादों एनथाबाबो नै Pusat beliau, apa dia tanai. Masih usia itu tadi sering mengenai boleh dia. Ternyata waktu siaran ada boleh
बेवहाय बेखायनो थाबैनो बिजनि फरायसालिमानि मावथिसाफोर आरो फरायसालिमानि मावथिसाफोर बिथांमोनखौ जोंनि गासै स्टेयारखौ थाबैनो स्टेयारखौ दान्दिसे सिरिबाङै बनानै होयो आं खावलायदों। बेलागुर थिग बेबायदिनो जोङो लावखार बादा बोसोरनि जोंनि खामानि दामानि गासै आबादथिलिनिफ्राय आबादखौ जोङो सुबायजार दालाय एबसुनिफ्राय मोनसे मोसानाय दिन्थिग्रोनो नागिरदों जोंनि मोसागिरि नायखांबाय लोगोफोर जोङो एक्जिबिसनखौ नै जोबजासिम नायबाय आरो फैदो नायखांबाय